गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जिबायदि ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय थानाय भूमिका आरो इन्टारटेनमेन्टनि वेब दिनै बेखौ लानानैनो इन्टारटेनमेन्टआ गावनि हिन्जावखौ लानानै इउटुबाव बा ससियेल मिडियायाव फैनानै गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिफैबाय। क्लियारिफिकेसनखौ बिथाङा होबाय। आङो बिथांखौ गिबियावनो थेंक्स बावहरो जे गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिनायनि थाखाय। आरो आं भूमिकाखौबो बुङो भूमिका नों बिनानावनिबो 100आव 99% गोरोन्थि। जाहाथे नोंथाङाबो ससियेल मिडियायाव फैनानै गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिफैगोन। दिनैहाय नोंथाङाबो सोरबा हौवाजों गुबुन दाबायाव थांनानै रेस्टुरेन्टआव थांनानै जौ लोंहैनाया नोंथाङा 100% गोरोन्थि। जाहाथे नोंथाङा ससियेल मिडियायाव फैनानै गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिफैगोन। आङो बेखौबो बुंनो सानो इन्टारटेनमेन्ट आरो इन्टारटेनमेन्टनि वेब दिनैहाय नोंथांमोनाबो गावनि गोरोन्थिखौ बुजिलायबाय जेला जे इन्टारटेनमेन्टआबो गावनि हिन्जावखौ रागाजों बा थानो हायैखाय बायदिसिना बुंफ्लांबाय। बेनि थाखाय बिथाङाबो साबायखर गोरोन्थिखौ निमाहा बिदों। दिनैहाय आं बेखौनो बुंनो सानो इन्टारटेनमेन्टनि वेबआबो थारैनो बेफोरबायदि होनायनिबो मोनसे थांखि दं। दिनैहाय बे इन्टारटेनमेन्टनि हिन्जाव बिथाङा जिबायदि बाथ्राखौ होदों मानोना गावनि हौवाखौ गोबां अनो, गावनि हौवाखौ अननाय मोजां मोननायनि थाखायनो इन्टारटेनमेन्ट नोंथांखौ बा फंबायखौ बेफोरबायदि दिनै ससियेल मिडियायाव होदों। मानो होदों होनोब्ला आंनि हौवाया जाहाथे बेफोरबायदि जाया आरो आंजोंनो अरायसम संसारखौ जालांगोन आरो जालांनांगोन होननानैनो बिथाङा हयथ' बेखौ होदों। दिनैहाय बेखौ नुनाय लोगो लोगोनो इन्टारटेनमेन्टआबो बुजिस'नो हायासै बा मिन्थिस'नो हायासै। दिनैहाय आंनि हिन्जावा आंखौ मानि थाखाय होदों बा मा जाहोननि थाखाय बेफोरखौ नोजोर होनानैनो निस्सय इन्टारटेनमेन्टआबो बुजिस'नो हायैयाव हिन्जावखौ माखासे बाथ्रा बुंहरबाय। थारैनो बै माखासे बाथ्रा बुंनायखौ गुबुना भाइरेल खालामनानै होबाय। जे आं बेखौनो बुङो इन्टारटेनमेन्ट आरो इन्टारटेनमेन्टनि वेब बिनानाव जाहाथे नोंसोरनि संसाराल' अरायसम थानांगौ। जे दिनैहाय बेफोरबायदि दावराव जादों होननानै नोंथांमोना गोजान जानानै थायाखै। दिनैहाय इन्टारटेनमेन्टआबो गावनि वेबखौ दिनै खाथियाव लानानै फैफिनबाय। बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर। जे भूमिकानि थाखायनो जि जानांगौ जाबाय आरो बै फटक जे सेल्फि लानायनि थाखायनो जि जानांगौ जाबाय। जे फटकआ थानायनि थाखायनो इन्टारटेनमेन्टनि वेबआबो माखासे खामानिखौ मावबाय। बेनि थाखाय इन्टारटेनमेन्टआ अब्लाबो गावनि गोरोन्थि होननानै हिन्जावखौ निमाहा होनानै हिन्जावखौ न'आव लायफिनबाय। बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरनाय। भूमिका नोंबो बर' समाजनि रायजो राजा गासैनिसिमबो मोनसे निमाहा लागोन आरो निमाहा बिगोन आं बेखिनिखौनो खावलायो। जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थिखौ नोङो मावनो नांला। मानोना नोंहा जि जाबाय दं सिगांबो माखासे बाथ्राखौ नोंथांखौ गाज्रि होननानै माखासे मानसिया कमेन्ट खालामबाय दं आरो भिडिअफोरखौ दानस' गोबां हेगारबाय दं। बेनि थाखायनो नोङो गावनि क्लियारिफिकेसनखौ नोङो होफैदो जे नोङो जि मावबाय जि नोङो भिडिअ बानायनानै हेगारफ्लांबाय बेनि थाखाय नोङो निमाहा बिगोन आरो जे बेफोरबायदि नों माब्लाबाबो बहाबा दाबायाव थांनानै सोरबा हौवाफोरजों जौ जुमाय लोंनायखौ नों गोजान खालाम। नङाब्ला सानसे नोंथांनि फारसे गोबां गिदिर खैफोद फैगोन। बेखौ नोजोर होनानै जाहाथे सांग्रां जानानै थायो। आरो इन्टारटेनमेन्टनि वेब नोंसोरनि संसाराव अरायसम गोजोनैनो थाबाय थागोन। आं बेखिनिखौ खावलायनायनि थाखाय गोजोन्थों।